आङो जोबोद गोजोननाय मोन्दों गोजोननायजों लोगोसे आसरित आरोखि माने बिराद आसरित मोन्दों आङो माने आङो आंनि बिजाबखौ जे बिदि लांनानै सायख'हैदों आं एसेबो मिथियाखै दिनैहाय फ्राय 1 रिंगासोआव थरेन बर' सारा बबेनिफ्राय फन नाम्बारखौ जगार खालामबाय आरो खालामनानै बे सारा आंनियावहाय फन खालामदों फन खालामनानै सारा नोङो बिनय कुमार ब्रह्म ने आं बाय औ नंगौ नोङो देग्लायनि 2025 मायथाइनि साहित्य गथ' थुनलाइनि साहित्य एकाडेमिखौ नोंनि नामै बासिनाय जाबाय सायख'नाय जाबाय होननानै बियो खिन्थाहरदों आरोखि बेयाव आं बिराद गोजोननाय मोनदों हाबाब बिदिसो माथो नोङो आंनो खिन्थाहरथाराखै दाखालिथ' नोङो आंनो ओरैनो फनल'सो खालामदोंमोन आंखौ दाखालि फन खालामखांबाय मानो फन खालामदों आं मिथिया आरोखि आङो मा खारन बेखौबो आं सोंहराखैमोन दा बेयाव आङो दिनैहाय बेबादि माने फुल डिटेल्स खौरांखौ मोननानै आङो जोबोद मोजां मोनदों आरो नोंथाङा मा बिजाबनि थाखाय आरो माब्ला साफायनाय मोनदों बियो 2023 मायथाइयाव साफायनाय बे बिजाबनि मुङा जाबाय खान्थि बोसोन आरो आखु दानाय मानि सायाव लिरनाय बे बिजाब बियो गथ'फोरखौ उन्दै गथ'फोरखौ जाखांफुनाय गथ'फोरखौ जाहाथे गियान होनो हायो मोजां गियान होनो हायो बेनि थाखाय आङो गोसोखांनानै बे बिजाबखौ लिरनाय जादों आरो दासिम नोंथाङा गांबेसे बिजाब लिरखो दासिम आंथ' गां 30 खान बिजाबसो लिरबाय बेनि मादावहाय गां 25खौ आङो साफायनानै दिहुननो हाबाय दा बिजाब साफायनाय बेलायावहाय जा एनएल पाब्लिकेशन बेनो साफायना होयो आङो खालि लिरग्राल' आरो दा ओमफ्राय गां 30आवहाय 25खौ दिहुननो हाबाय बा बे गांबायाहाय दा बे प्रेसआवनो दङ आरो कम्पिउटाराव दङ बबेबा प्रेसआव दङ बेबादि दंथ'यो दा नोंथाङा ओरैनो प्रफेसनेल हिसाबै प्रफेसनेलथ' आङो एकदम सिम्पल आङो फोरोंगिरि मावनानै जिउ खांबोदों सिगां समाव नोंथाङा सोरनिफ्राय थुलुंगा मोनदों बेबायदि लिरनाय थुलुंगाखौ आङो रावनिबो थुलुंगा मोनाखै आङो 2008 मायथाइयावहाय बे दतमायावहाय थुलुंगा फोथारावहाय बे थुलुंगाफुरि फोथारावहाय बर' साहित्य सभानि कनफारेन्सनिफ्राय आङो बे थुलुंगाखौ मोन्दों आरो गावनो गाव ओरैनो थुलुंगा मोन्दों बे हिसाबै जिहेतु नोंनि जोनोम जायगा मा गामि गामियाथ' आंना जोनोम जायगा उमानगरावमोन दा आं बाहाय 2000 मायथाइयावहाय फैदों आरो दा आङो UNB भकेसनेल हाइ स्कुल हाब्रुबारि सेरफांगुरि एलेकायाव बेवहाय आङो एसिस्टेन्ट हेडमास्टार हिसाबै खामानि मावनानै दङ जिहेतु नोंथाङा सासे फोरोंगिरि मावनायजों लोगोसे दासिम 30टा बिजाब लिरबाय होननानै नोंथाङा बुंदों माबायदि समखौ मेनटेन खालामो नोंथाङा बबे समाव बेबायदि बिजाब लिरनो आङोहाय टाइमखौ जानला मोनला गारलाबाया बबावबा थांनानै टाइमखौ खाथायहैया बा बबावबा थाङा बबावबा माबा मावहैया बबावबा बिदिनो हाथायफ्राव बाजारफ्राव थागमालाबाया ओरैनो सर्ट माने फैयो थाङो ओमफ्राय बेबादिनो बायदिसिना बिजाबफोरखौ आङो असमिया बिजाब बा बर' बिजाब बा बिसम्बि बायदिसिना बिदि फरायो ओमफ्राय बिदिनो मानसिफोरनावबो मिथियैफोरखौ एफा एनै बे गोदोनि बोराय मानसिफोरनाव सोंलाबायो आरोखि नियम निथि बायदिसिनाफोरखौ दा बेनिफ्रायनो आङो बिजाबखौ लिरबाय थाबोदों आरो बांसिन आङो मोनायाव लिरो सानावथ' खामानि दङ जेनेबा स्कुलाव थांबाय उन्दैफोरखौ फोरोंबाय उन्दैफोरखौ लायबाय जेनेबा टाइमा जाखाया दा बेलासिफ्राव एसे उन्दुबाय ओमफ्राय बिदिनो एसे दखानफ्राव थांनांगौबा थांबाय बेलासिफ्राव ओमफ्राय मोनायावहाय आङो बांसिन 11टा 12टासिम फ्राय आङो लिरो आरो बे टाइमखौ आङो मोना टाइमखौ आङो हगारा फैबाय थानाय समावहाय जेसेबां हायो आंनि देहाया आंनि सक्तिया आंनि गोहोआ बेसिमहाय आङो नाजालांगोन गोदान आयदानि सायावहाय बिजिरनानै लिरनो थाखाय फोसावनो थाखाय जाहाथे रायजो राजा फरायगिरि
आइ आफामोनहा बेनि दारै एसेब्लाबो हेफाजाब मोनगोन मदद मोनगोन आरोबाव बर' थुनलाइयाव बर' थुनलाइनि बाख्रिया जाहाथे एसेबाबो बियो हेफाजाब थाथों मदद थाथों बेखौ आङो हास्थायनानै बेखौ आङो लिरनाय जादों आरो माब्लाबाबो आङो सानाखै जे आङो एवार्ड मोनथारनांगौ बेजों एवार्ड मोनगोन एवार्ड मोननांगौ एवार्ड मोननायनि थाखाय आङो लिरनांगौ बा बेबादिनो एवार्ड मोननायनि थाखाय आङो बेखौ खालामनांगौ बेबादि मावनांगौ बेबादि खालामनांगौ बेबादि लिरनांगौ आङो मालाबाबो सानफेराखै आरो आङो दुखुल' मोनो नैबेखौ माने जोंनि मानसिफ्रा मानो बिजाबखौ फराया मानो बिजाबखौ बाया ओरैनो साफायनानैल' दोननाय जायो लाइब्रेरियाव बेखौल' आङो साननानै दुखु मोनबाय थायोमोन आरो लिरहोला बिदिनो एखमबा दुखु मोनोमोन आरो लिरोसो लिरो बिजाबानो बिक्रि जाया लिरना मालाय मालाब ओरैबादिबो सानो समाय समाय नाथाय आं थेवबो आंनि बोलोआ आंनि सक्तिया आंनि गोसोआ बेबादि खमायाखै आरो आङो लिरलालै दरखार गैलायालै थेगा गैलायालै होननानै आं मालाबाबो माने फासयनानै थायाखै जायफोर लाइमोन थुनलाइगिरि लिरनो गोसो गुदुं लाइमोनफोर बिसोरनि थाखाय नोंथाङा मा बोसोन हरगोन नैबे समाव जायफोरा लिरनो गोसो बे फंबाय बिनानावमोनहा मोजाङै मोजां लिरथों बेबादिनो आं बादिनो लिरनानै बर' थुनलाइनि बाख्रियावहाय आबुं खालामथों बेखौ आङो फंबाय बिनानावमोननिसिम खावलायदों आरोबाव आङो आगोलावहाय 2023 सनावहाय बै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गंगोना माबायावहाय आयदायावहाय थुनलाइयारि आयदायावहाय आङो बिसिनावबो बुंहैखांबाय आंखौ आलासि महरै लिंलांदोंमोन बहाय आङो बे फंबाय बिनानावमोनखौ फरायसुला फरायसुलि बै माबाफोरखौ बिजिरगिरिफोरखौ आङो खावलायबोदों आरो